खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 1 अक्ट'बर 2024 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै दिनै गोसोआ जोबोर गोजोनगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन देहाया मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां आयाबो दिनै बांनो हागौ गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अननानै फैगोन बिसि फिसायनि गेजेरावबो अनलायनाया थागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा जेरावबो जाफुंसारगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन सिगांनि बबेबा जेंनाखौ सुस्रांनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव मान मोननो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयाबो बांनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव उसुखुथु साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन समाजाव लोगो लेवानि आंखाल जानोबो हागौ गावखौनो हारसिं आरो दरसि मोननोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर गुलाय गुजाय जागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसा बांनो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो गोबां खहा जानांनोबो हागौ न'खराव बिदा फंबायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ साननो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजावबो दिनै लोगो लेवा बांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोखौ जोबोर उसुखुथु मोननोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ नेगेटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन न'खराव अननानै फैगोन समाजाव मान मोननो हागोन अब्लाबो नाथाय गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट
दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव अननानै फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानो हागौ गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ सोरनिबा अननाय आरो हेफाजाबखौ मोननो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन बबेबा हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोनगोन लामा सामायाव दावबायनो खाबु मोननोबो हागौ सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोननो हागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव अननानै फैगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायफ्रा दिनै देबारनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिफोरखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अननानै फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन समाजाव मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरोफोरखौबो दिनै मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हायोब्लाबो गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानो हागौ देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उरां फारां जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।